दाखोन दिन्थिफैदो आंखौ गोसोखांना फैदोनो ना 사실 जाखो 하늘 사탕 사탕이다. 난 무항 माखो 한자부터. आंनोबो आं मेथाइ जानो लुगैसोदो 그래야. 연습을 해봐. 한자부터 나봐. नोंबो साफा नुसोयो आं 뭐가 그 사탕이 있는 거야? 응? 뭐가 그? नुयो बगाखौबो नोंखौबो 띠부 그래. बेखौबो नुयो 네, 띠부 하는 거 세상에. 뭐नो 이거 마반이 사박하면 아까 신분. ओमफ्राय आं नोंखौ गोसोमबाबो साफा नुसोयो आंबो नोंबायदि जानाय मोनबा माबा आं नोंबायदि साफा जाजागौमोन ना 나 하트 컨티네 계속 와 나니 너 계속 오라니 그렇다 내 집 계속 자나 너네 이 집을 타이니고 봐. 이 집을 타이니고 봐. 나니 이네 계속 오자 파티에 계속 오자 ओमफ्राय 큰 밑에 जाना 이거 लोगोफोर मिथाइ चकलेट जाबाय थानानै हाथायानो गना होबाय हाथायानो इनिया सेफायलायना हारसिंनो लगायो नायनि हाथायखौ हाथाया बोरै देखायनाय बोरैयाव गोलैनाय बोरै हाथाया थिखांना हर आं नायनो दे खोन्थि फिसा साथारना बोरै 하타이컵 여 혼자 나는 혼나든 나는 비번 그렇죠. 나 뭐 치는 아니 사람 나니 하고 뭐냐 그 바이나 혼나는 어디 아침 저리 큰 바이나 내 부르 바이나 어머니 자바이 아니 하세요 이나로 हाथाय बायनायखौ मालाय भिडिअ'आव होनांगौ ये भगवती नारायण वय बिमा वयदो 에이 दिहुनफुलायो 마 찬스 हाथाय सलंगा गानो 다시 해도 안 쉬었네. 빨리 다시. हाथाया बायनानै दहायो वय